सेन्टिमेन्ट, जातिय सेन्टिमेन्टखौ नायोब्ला जों नुयो, आंथ' बांसिननिफ्राय बांसिन फैदोंसो नंबाय थादों बर' जाथिनि जे सेन्टिमेन्टफोर। आरो दा बेखौ लानानै बर' लेंगुवेज बा बर' मिडियामनि थैनाया हयथ'बा एसे साबसिनाव फैबाय थादोंबो होननानै सानो। नोंगौ जे फरेन लेंगुवेज बा इंलिस लेंगुवेज रोंनांगौआ एसे माने वर्ल्डनि मोनसे थांनानै थानाय बा साख्रि बाख्रिनि खेथ्रआव जोङो हाइ फाइ सिन्था धाराखौ खालामोथ', बे बिथिङाव जोङो बांसिन गुबुननि सायाव एसे साबसिन बायदि नुनानै जोङो थांदोंब्लाबो, खिन्थु जोङो बहाय जोंहा गिनांगौ गैया होननानै सानो। आरो दानि निउ इडुकेसन जि पलिसिफोर, बे पलिसिफ्रा आसलथे डाउन ट्रिडेन कमिउनिटिफोरनि थाखायनो बिराद लाबजनक बायदि मोनदों। खारन बे मोनसे जाथिया थांनाय थैनायनि कुइसन लायोब्ला गावनि लेंगुवेज आरो कालसारनि सायाव बांसिन नेयो आरोखि। आरो निउ इडुकेसन पलिसियाव बे जिनिसखौसो स्ट्रेस होनाय बायदि आं मोनदों आरोखि। आरो जायखौ दा निउ इडुकेसन ड्राफ्टिंफ्राव नुनो मोन्दों जे मादार टंखौ कम्पालसारि खालामनानै लांनायनि खोथा, आरो ओरै गोजौ थाखोफ्रावबो हायोब्ला स्पेसियेलि साइन्सनि खोथा, बेखौ बुंबाय थादों आङो जे बे निउ इडुकेसन ड्राफ्टआवबो बुंनाय जादों जे साइन्सफोरखौ मादार टंआव खालामनायनि जे बाथ्राफोर। आरो बेफोरखौ लानानै बर' मिडियामा जिहेथु दा ओइट सिडिउलबो लेंगुवेज आरो फारसेथिं जि मोनसे डेभेलप लेंगुवेजाव फैगासिनो दङ, दा बेखौ नायोब्ला आङो बर'फोरनि जे भबिसत, बेखौ आङो जोबोद मोजांसो नुयो। आरो जोंनि समाजाव जे जोंनि मानसिफोरनि कनसियास, जे जोंनि मिडियामनि फारसे जे अनसायनाय, स्पेसियेलि इउएन एकाडेमिनि खोथा बुंबाय थादों। दिनै इउएन एकाडेमिया मोनसे इडुकेसन फिल्डआव डेभेलपनि खामानि मावदों होनोब्ला बे रायजो राजाफोरनि मददजोंनो जादों आरोखि। आरो बिथांमोननि मदद आरो बर'फोरनि बे सेन्टिमेन्ट, बे मददनि थाखायनो दिनै इउएन एकाडेमिनि बे जाखांनाय होननानै सानो आरोखि। बेखौ नायनानै आङो नुयो, दिनै इउएन एकाडेमिल' नङा, जेसेबांनाखि प्राइभेट फरायसालिफोर फैदों, बिसोरावबो जोङो डेभेलपमेन्टखौ नुदों। सरकारि फारसे नुदों जे जोङो गोबां सरकारनिबो दाय दङ, बहाय जोंनि मानसिफोरनिबो दाय दङ। अबयसे सिस्टेमनिनो अभारअल जिनिसा गोरोन्थि जानानै दं आरोखि। खिन्थु बेखौ लानानै जोङो जोंनि गोसोखौ माने आं स्पेसियेलि इउएन एकाडेमि सालायदों हिसाबै आङो गुरै लायाखै आरोखि, नेगेटिभाव लायाखै, पजिटिभावनो आं लागासिनो दं आरोखि। आरो जों लांनोबो हागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बांसिन नोजोर होबाय थादों आरो गोबां समाव आं बुंबायबो थादों जे बिटिसिआव माने प्लेन आरो पलिसिनि बिराद अभाब। बिथांमोना हिउमेन रिसर्सेसखौथ' नोजोर होखायाखैनो, फारसेथिं जोंनि इक'नमिक डेभेलपमेन्टनि सायाव बिथांमोना खनसेबा क्लियार नङा होननानै सानो आरो जेबो प्लेन पलिसि लायाखै। आरो बिथांमोना जि डेभेलपमेन्टनि खोथा बुंबाय थायो, खालि लामा दालांनि खोथाल' बिथांमोना सिन्था धारा खालामो। एग्रिकालसारनिफ्राय आराम्भ खालामजोबनानै जों नुदों, बड'लेण्डआव दिनै एग्रिकालसार फोथारफ्रा गोबां जायगायाव खेथियकफ्रा खेथिखौनो खालामला। स्पेसियेलि आं बर'नि खोथाखौ बुंदों, आरो गुबुन जाथियाव जों नुदोंब्लाबो जोंनि बर'फ्राव बे जिनिसखौ नुवाखै। आरो बे हिसाबै जोंहा जेसेबां बायदि माने हिउमेन रिसर्सेसखौ डेभेलप खालामनांगौ, अर्थात एग्रिकालसारिस्टफोरखौ जोङो थुलुंगा होनांगौ दंमोन बा बिसोरखौ स्पनसारशिप खालामनांगौ, गोबां हाबाफारिफोर थायो, जों बेफोरखौ लानाय नुवाखै। आरो बेनिफ्राय जोङो मोनसे जिनिसखौ बुंथारनांगोन, नोजोर होथारनांगोन, जों नुदों बिटिसिआव आसलथे हिउमेन रिसर्सेस डेभेलपमेन्टनि थाखायनो गोबां फान्डफोरा फैबाय थादों आरो बांसिन फान्डआनो बेनि थाखाय। आरो एग्रिकालसारिस्टआव ओरैबायदि मददनि थाखाय थाखा फैसा फैबाय थादों। आरो जेसेबांनाखि दा जि मिथिगौ, आरो जोङो जे मोनसे ट्राइबेल अट'नमास काउन्सिल हिसाबै जे बेसिक जिनिसा मानसिफोरनि डेभेलपमेन्ट आरो बेसिक रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्ट, बिनि थाखायनो फान्डफोरा फैयो। नाथाय बेफोर फान्डफोरा प्रपार चेनेलाव सहैयाखै। जों मिथिगौ, बिथांमोना गोबां बिनि थाखाय स्किम हमदों, थाखाफोरखौबो बाहायदों आरो बिदिनो बाजेटबो हमदों, खिन्थु थाखाफ्राबो फैदों, खिन्थु प्रपार चेनेलाव बेफोर जिनिसा थाङाखै आरोखि। जेनेबा नों एग्रिकालसारनि जिनिसफोर गोबां फैयो, ना फिसिनायनि थाखाय गोबां रां फैयो, मैगंनि थाखायथ' नोङो मुलिनिफ्राय आराम्भ खालामजोबनानै जे जोलै आरो हासार गोबां फैयो होनना मिथिगौ। बेबायदिनो नोङो मावनाय दांनाय, खदालनिफ्राय आराम्भ खालामजोबनानै सिखा, रुवा, साथा, दिनै मुसारि, बेफोरनि थाखायबो गोबां थाखा फैदों। आरो आङो बावैसो मिथिदों, स्पर्टस गुडनि थाखायबो गोबां खौथि थाखा बिथांमोना बाहायदों होननानै देखायदों, खिन्थु जोङो मोगथांफ्राव बेफोरखौ नुवाखै आरोखि। दा नंखायनो आं सानो जे बिटिसिनि जि खामानि मावदों, बिथांमोना प्रपारलि बे जिनिसखौ मावाखै आरो सोरनिबा माने पार्सनेल सार्थफ्राव थांनाय बायदि जादों आरो फान्डफोर, आरो जायनि थाखाय जों नुवाखै। आरो बेनो जोंनि दा बड'लेण्ड बा बिटिसिनि माने इयुननि खोमसि नुथाय, दा बेखौ आं सानो आरोखि। ओंखायनो जोंनि मानसिफोरनि गेजेराव स्पेसियेलि खुंग्रा मानसिफ्रा एसे माइन्डसेटखौ सोलायनाया मोजां आरो प्रपार माबायाव बेसिक बुस्थुखौ मावनो नाजानाया मोजां आरोखि। जिनिसफोरखौ आङो अबजार्भ खालामबाय थादों, नोजोर होबाय थादों जे जोङो जि इसुसफोरखौ दिनै लुबैफिनदों बिटिसिनि उनावहाय बा जि इसुफ्रा दिनै रिजल्भ जानो थांगासिनो दङ, जि प्रग्रेसफोरखौ जों सम सम खोनाबाय थादों, दा गेजेराव जोंनि गेजेराव गावजों गाव जे खौसेथिनि नाम लायो, खिन्थु खौसेथिखौ जोङो गावस्राहोयो। फारसेथिं खौसेथिनि मुङाव जोङो जाथिनि इसुनि खोथा बुङो, नाथाय जाथिनि इसुखौ जोङो खौसेथिनि नाम लानानै डाइभार्ट खालामलांबाय थानाय नुदों। आरो बे खेथ्रआव आङो गाहायै दैदेनगिरिफोरखौनो दस होयो बिथांमोनखौ। आरो बिथांमोना जेनेरेल हिसाबै, जेनेरेल सिन्थाधारा हिसाबै बा गासै समाजनि, बर' समाजनि खोथाखौ बिथांमोना लानानै सिगां लाङाखै होननानै आं सानो आरोखि। ओरैनोब्लाबो जोङो रावखौबो दस होनो हायाबाबो, खिन्थु सानै साथामसो मानसिफोर, जाय मानसिफ्रा दिनैहाय स' कल्ड मेइन स्ट्रिम जों जायखौ बुंनांगोन आरोखि, एबसु बा एबसुजों दिनै लोब्बा थानाय माखासे संगथनफोर, आं सानो बिथांमोनखौनो आवगायहोनाया मोजांमोन नैबे दानि गोदान रिजलिउसनाव आरोखि। ओरैनोबाबो नुयो, मोनसे रिजलिउसन जाखांनायनि उनाव बा सुक्ति जाखांनायनि उनाव नैथि खेब सोरबा सुक्ति जाग्रा मानसिजों जानांगौआ बे गोब्राब आरोखि, बा जानायाबो गावनि थाखायनो मोनसे कन्ट्राडिक्सन। बे नोजोराव आं सानो जे गेदेरथार सार्थआव जोंनि स्पेसियेलि जा बिटिसिखौ सालायनाय मानसिफ्रा एसे साइलेन्ट मेइनटेन खालामोब्ला बा मोनसे मिजिंथि बायदि खालामनानै थाङोब्ला आङो गाहाम जागोन होननानै सानदोंमोन आरोखि। बे खेथ्रआव आङो गावनो निजे एसे आगबागबो लादोंमोन। आङो बुंदोंमोन मानसिफोरखौ, आं फेस टु फेसबो बुंदोंमोन, जाहाथे बे जिनिसाव जोङो पजिटिभ लाइनाव थांनो हायो आरोखि, एसे माने बेलेन्स आरो माने कनस्ट्राकटिभखौ होनाया मोजां आरो जोङो माबाफोरखौ चान्स होना, गावस्रानायफोरखौ चान्स होना होननानै आङो बुंबाय थानाय जादोंमोन आरो बे जिनिसा जुदि फैयोब्ला जों थाबैनो जागोन। खिन्थु जों जुदि बे रोखोमाव लांबाय थायाब्ला, दाथ' नुदों माने सुक्तिखौ माने गावनि पकेटआव लानानै बाहायनाय नाजानाय बायदि नुदों आरोखि। आंसो खालामगोन होननाया, आंजोंथ' रावबो जाया बेहाय, रावबो जाया बेहाय। बे एज पार दि गभमेन्ट पलिसि जागोन। आरो गभमेन्टआ जुदि इस्सा दंब्ला, आं सानो बे फिसा फिसौ जोंनि गेजेराव डिफारेन्सआबो जेबो नङा। आरो ओंखायनो बे बिथिङाव आं गभमेन्टखौबो स्ट्रिक्ट माबा लानानै आवगायबोनानै फैयोब्ला गाहाम होननानै सानो आरो।